गोजोननाय मोनदों क'क्राझारनि जि रेडियो सेन्टार बे एफएम सेन्टार हिसाबै बेखौ आरोबाव बिनि केपासिटिखौ बांहोनाय जादों आरो बेवहाय 10 किल'वाट ट्रान्समिटार बेवहाय होनानै बेखौ 70 किल'मिटारसिम जोबोद लाउड एन्ड क्लियार मोजाङै खोनानो हानायनि बेबस्थाखौ खालामनानै होनाय जादों। गोलाव समनिफ्रायनो जोंनि बर' माहारिनि सोमावसारनायनि समाव क'क्राझाराव रेडियो सेन्टार आरो टिभि सेन्टार गायसननायनि बाथ्राखौ बुंबाय थानाय जादोंमोन। बेवहाय रेडियो सेन्टार दङब्लाबो बिनि केपासिटिया जोबोद खममोन। बे केपासिटिया जोबोद बारायनाय जाबाय। दा जोङो बयबो गोजोननाय मोनदों आरो बिनि थाखाय भारतनि जि ब्रडकास्टिं मिनिस्टार अश्विनी बैष्णव बिथांखौ जोङो धन्यबाद जनायसो आरो बे एखे हाबाफारियावनो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथां आसामनि जोंहा गभर्नर लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथाङाबो दङ। दा बिथांमोनखौबो आङो साबायखर बावदों बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजानि जानानै बर' माहारिनि जानानै आरो बे रेडियो सेन्टारनि गेजेरजों जोंनि बिमा रावजों एबा बर' रावजों गोबां खौरांफोरखौ बेवहाय फोसावनाय जागोन। केन्द्र सरकार राज्य सरकार आरो लोगोसे दैनन्दिन जानाय माखासे जाथायफोर खौरांफोरखौ रायजो राजाफ्रा रियेल टाइम एबा थाबैनो बेखौ मोननो हागोन आरो बेजों लोगोसे गभर्नमेन्टनि मोजां मोजां स्किम्सफोरखौ जेब्लायबो रेडियोनि गेजेरजों फोसावनाय जायो। दा बेवहाय बे रेडियोनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा गामियावनो था एबा सहरावनो था बिथांमोना बेखौ मोननो हागोन आरो जोंनि मोनसे गोलाव समनि सिमाङा दिनै मोगथां महर मोनबाय। आङो बेवहाय क'क्राझार जि जोंहा आकाशबाणी केन्द्र एबा रेडियो सेन्टाराव जाय बिथांमोना खामानि मावनानै दङ बिथांमोननोबो हामलायनाय बावो आरो आं मिजिंथिगोन फैबाय थानाय समाव जि जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि रावजों गावनि रावजोंनो माखासे एन्टारटेनमेन्ट निउस इनफरमेसनफोरखौ जोबोद मोजाङैनो गेबेङैनो मोनबाय थानो हागोन जोङो बेखौ मिजिंथिगोन। खोनानो मोनदों बेनि थाखाय जोङो नैबे जानुवारि मासनि गेजेरावनो मोनसे थाबैनो जों मोनसे सावरायगोन खारन दा बेखौ आपग्रेड खालामनायनि उनाव जोङो गोबां बिथिंफोरखौ आरो नायबावनो गोनां जादों आरो जि थांखिजों जोङो बेखौ दाबिदों एबा खावलायदोंमोन दा बेखौ मोननायनि उनाव जों बेखौ जोंनि लाबालाबनि थाखाय बोरै बाहायनो हागोन जोंनि खौराङानो जा एन्टारटेनमेन्टआनो जा गुबुन गुबुन बिथिङाव जों बोरैहाय मोजां बाहायनो हागोन बेखौ लानानै जों थाबैनो जोंनि सेन्टाराव खामानि मावबाय थानाय आरो लोगोसे बे इनफरमेसन आरो ब्रडकास्टिं डिपार्टमेन्टनि माखासे अफिसियेल्सफोरजों सावरायगोन जाहाथे बेवहाय लकेल आरो रिजनेल लेंगुवेजाव जिखिनि जोंहा बे ओनसोलनि मानसिफ्रा बेनिफिट जानो हानाय बायदियै खामानि मावनो थाखाय जोङो बेखौ खावलायगोन। सिगाङाव गोबां सावरायदों जिहेतु टाइम टु टाइम गभर्नमेन्टनि पलिसिफ्रा सोलायबाय थायो आरो बेखौ लानानैनो बिथांमोननि खामानिफ्रा एसे बेबायदि जायो। नाथाय क'क्राझाराव जे दूरदर्शन केन्द्र नांगौ बेखौ लानानै जों मालाबाबो आफस खालामाखै आरो बेखौ जेरैखि जाया गायसनफिननो थाखाय जोंनिफ्राय जों नाजानाया दंबाय थायो आरो आं मिजिंथियो जोङो बेखौबो थाबैनो गायसननो हागोन।